खुलुमबाय गासैखौ बरसा देरहासार चेनेल जाना गासैखौ बरायबाय हाग्रा केसराम सियारि कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय वर्ल्डआव बेसेबां जों थैखो बेनि डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों। मैया 26 मार्चमोन सानजौफु समनि 11:37 रिंगायाव आं बे डाटाखौ दिहुनदोंमोन आरो बेनि उनाव दिनै 27 मार्च इभिनिं बेलासिनि 6:30 रिंगायाव आङो बे डाटाखौ दिहुनदों। थ' नोंथांमोननि सिगाङाव आङो मैयानि आरो दिनैसिम बेसेबां जन सुबुङा थैखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों। थ' बेवहाय गासै कर'ना भाइरासनि केसा जादों 78,736 जन मैयानि आरो दिनैखौ दानख'ना नायोब्ला। बेनिफ्राय डेथ रेटखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय 3,606 जना डेथ रेट। बेनिफ्राय रिकभार जादों 13,998 जन मैयानि आरो दिनैनिखौ दानख'ना नायोब्ला बे गोलाव समाव। बेनिफ्राय जों नैबे एक्टिभ केसा जादों मा गासै 61,132 जना एक्टिभ केस। बेनिफ्राय जोङो एसे मिल्ड कन्डिशन एसे नर्मेल टाइपनि कन्डिशननि सुबुंफोर बेवहाय गासै 54,880 जना दा बे एसे नर्मेल केसावनो दं बिथांमोना। बेनिफ्राय सिरियास केसखौ जों नायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय 6,252 जना सिरियास केस एबा अर्थात 5%आ सिरियास केस। बेनिफ्राय जोङो क्ल'ज केस बा बिथांमोननि जे केसा जोबनाय बेवहाय 17,604 जना केसा क्ल'ज जाबाय। बेनिफ्राय जोङो बे रिकभार्ड बा डिसचार्ज जानाय 13,998। बेनिफ्राय डेथ रेटखौ जों जुदि नायोब्ला 16% बेवहाय गासै थैनाय अनजिमाया 3,606 जना गासै थैबाय। बेनिफ्राय जों नोजोर होयोबा सार्टखौ जे वर्ल्डआवनो बेनि सार्टफोरा बोरैहाय बेखौ जों नायोब्ला बेसेबां जना थैखो आरो बेसेबां जना बे बेरामाव भुगिना दङ बेवहाय USA दा बिराद जाफुंदों बिथांमोना बेवहाय 85,749 जन बे टप पजिशनाव दङ। ओमफ्राय दिनै जुदि नायोब्ला गोजा होनाय बे थैनायनि रेट। बेनिफ्राय स्पेनाव जेखिनि नुदों बेवहाय बांसिन थैदों। इटालियाव दा गोदानै जाफिनाखै बे बिथांमोना होबथाबाय बेरामखौ। बेनिफ्राय जोङो इण्डियाखौ नायोब्ला इण्डियाआव गासै बेसेबां जन बेवहाय बेरामजों भुगिनानै दङ बेवहाय इण्डियाआव नायदोंब्ला 803 माने 803 जन 76 जना गोदान केस मोनबावदों। बेनिफ्राय 20 जना थैबाय नाथाय दिनै सासेबो थैयाखै। थ' नोंथांमोना बेनि फारिलाइखौ जों नुयोब्ला गुबुन जायगाफोराव बिदिनो थैनायनि अनजिमाफोर बे बबेबा जायगायाव बारा जादों बबेबा जायगायाव एसे खम जादों बिदिखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेवहाय थैनायनि रेटखौ जों जुदि नायोब्ला गासै बेवहाय थैनायनि अनजिमाया जादों 835 जन दिनै थैनाय नैबे 24 घन्टायाव। बेनिफ्राय एक्टिभ माने गोदानै जाखांफुनाय थैनाया जादों मा 18 माने गोदान केस जाफिननाय बे जाबाय 18,720 जन। मैया सानजौफु 11:37 रिंगानिफ्राय 6:30 रिंगा दिनै बेलासिसिम गासै 24 घन्टायाव 1,904 जन सुबुङा थैबाय। थ' बेनिफ्राय जों बारग'नाय मोनसेल' राहा बे जादों मा न'आव थाना आरो बे बेरामनिफ्राय जों दावहा नांनो हागोन। थ' बेनिखायनो गासैखौबो न'आव थानो थाखाय खावलायबाय आरो बेनो न'आव थानायानो कर'ना भाइरासखौ होबथानायनि मुलि।